मा सानगासिनो दं? नों लोगोनो दुखु फोरमायोब्ला नोंनि दुखुआ रेजें जागोन? बिदि माब्लाबाबो जाया नोंथां। बे मुलुगा ओरैबायदि जाबोबायदि गावबा गावनि दुखुखौल' मिन्थिगौ। गावबा गावनि गांनाय उखैनाय हास्थायनाय लुबैनायखौल' मिन्थिसिगौ। गावनि आंगोआनो नोंखौ बुंगोन आं नोंखौ हेफाजाब खालामनो सानो, नाथाय आंनो जोबोर गिदिर प्रब्लेमाव गोग्लैनानै दं। नों सानदों नामा सोरनिबा सिगाङाव नों गाबै गाबै दुखु फोरमायोब्ला बि नोंनो हेफाजाब होगोन? नेभार। गुबुननि थाखाय सानग्रा बे मुलुगाव गैलिया। नों हारसिङानो थोजासे, आरो आं खेबसेबाव बुंबावदों नों हारसिङानो थोजासे। नोंनि दुखुखौ, नोंनि प्रब्लेमखौ फोजोबनो हानाय रावबो गैया। अनलि वान, सासेल' सुबुं दं। बेनो जाबाय नों गाव। बाद हो, गुबुननो दा खोन्था नोंनि दुखुखौ। नोंनो रावनिबो हेफाजाब नाङा। नोंनो हेफाजाब नांगौब्ला सासेल' सुबुंनि हेफाजाब नांगौ। बेनो जाबाय नों गाव। जाय दुखुखौ नों गिदों, जाय दुखुखौ नों सानबाय थादों, नों फोथायबा दा फोथाय, आं बुंगोन बे दुखुआ नोंनि पावारसो। गोरबोआव दुखु लानानै, जिद खालामनानै नों जेब्ला खामानि मावगोन, रावबो बिमानि फिसाया नोंखौ हिलायनो हानाय नङा जोहोलाव।